चिरां जिल्ला बेंटलनि मोनसिन सिब्राय इंलिस स्कुल बाथौ मिसनाव डक्टर अजित बर'नि फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय हाबाफारि। साहित्य बान्था मोनगिरि गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ दिनै बेंटल बाथौ मिसन फरायसालियाव मेट्रिक आनजाद होगोन आरो थाखो 9नि फरायसाफोरखौ लानानै जिउनि इयुनखौ सोलोंथाइखौ बोरै लालांनांगौ बेनि सोमोन्दै फरायसाफोरखौ थुलुंगा होफैयो। गावनि बिबुंथिनि गेजेरजों डक्टर बर'आ फरायसाफोरखौ थांखिनानै बुङोदि जों गोरों आरो गिदिर जानानै बे लाइमोन बैसोआव दैदेननाया जोंनि बिबान, मानोना बे समाव सानावबो सिमां नुयो, बांद्राय गियो, बांद्राय साननाय, लुबैनाय, गिनाय जायो। लोगोसे जिउआव खेबसे, खेबनै एबा खेबथाम फेलें जायोब्लाबो गाब्रायनो नाङाबो होनना बोसोन होयो फरायसाफोरखौ डक्टर अजित बर'आ। बे फरायसालिनिनो गोरायुं अशक बसुमतारिया गाहाय आलासि डक्टर अजित बर'निसिम बेबायदि हाबाफारियाव फैनानै फरायसाफोरखौ थुलुंगा होफैनायनि थाखाय फरायसालिनि जानानै साबायखर होयो। मटिभेसन प्रग्राम होनो थाखाय गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' बिथांखौ लाबोदों। थारैनो मा फोरमायगोन? जोबोद गोजोनथाव खौरां। दिनै जोङो थाखो 9 आरो थाखो 10आव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय जोंनि मोनसिं सिब्राय इंलिस स्कुला बे बेंटल हाथाइनि खोला थानाय बे मोनसे इंलिस मिडियामनि फरायसालि। दा बेवहाय जोङो दिनैनि मटिभेसन प्रग्रामावहाय गाहाय आलासि महरै डक्टर अजित बर', जाय साहित्य एकादेमि मोनगिरि, लोगोसे बिथाङा दा प्रेजेन्टआवहाय गसाइगाव बिएड कलेजनिबो गोरायुं, बिथांखौ जोङो दिनैनि बे हाबाफारियाव लाबोनो मोननानै खुब आङो गोरायुं हिसाबैहाय फरायसालिनि सासे फोरोंगिरि हिसाबैहाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामदों बिथांनि जे बिबुंथि, बोसोन होलांनाय, बिथांनि बोसोन बा बिबुंथिनि गेजेरजों जोंनि थाखो 9 आरो 10आव फरायनाय फरायसाफ्रा गावनि फैबाय थानाय जे फरायनांगौ बा इयुनाव गावखौ सासे राफोद बा फुंखा सुबुं दालांनांगौ, बिनि फारसे जोबोरैनो बिथाङा दिनै बोसोनथि होलांदों। आं आसा खालामो साफ्रोमबो फरायसाफ्रा बेफोर बाथ्राफोरखौ गोसोआव लानानै गावनि इयुन जिउ दानायनि थाखाय मोनसे राहा मोननो हागोन। आरो स्पेसियेलि जोङो बे हाबाफारिखौ फैगौ 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादनि थाखाय लानाय जादों, जाहाथे बे थाखो 10आव फरायनाय मेट्रिक केन्डिडेटफोरा जाहाथे फैबाय थानाय आनजादावहाय जाहाथे मोजां नम्बर लाखिनानै गावजों लोगोसे फरायसालि, बिमा बिफा, समाजनि, हादरनि थाखाय बिथांमोना जाहाथे मोनसे मोजां लाखिनो हायो, बे थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। एसे गोरायुं, जोंनि माखासे फरायसाफोरा स्कुलनि अनगायैबो न'खराव बा बाहेरायाव सोलोंनो गोनां गोबां थायो। बे बेलायावहाय सासे गोरायुं जानानै नोंथाङा गार्जेनफोरखौ बा फरायसाफोरखौ माबायदि जानांगौ होननानै सानो? मोजां सोंथि। जोंनि फरायसाफोरा सोलोंनो गोनाङा गोबां दं, जेरै आखल आखु दानाय। फरायसालि जिहेथु सोलोंनाया मोननै रोखोमनि थायो, फरमेल आरो नन फरमेल। जायखौ दा थाखो 9 आरो 10आव सोलोंगासिनो दङ जोंनि फरायसालियाव, बे मोनसे फरमेल। इनफरमेल हिसाबै जों गुबुन गुबुन आयदायाव जों सोलोंनो हायो, हारिमु आयदा, गेलेमु आयदा, गुबुन गुबुन बिथिङाव जों सोलोंनो हायो। आरो फरायनायजों लोगोसे जोंनि फरायसाफ्रा स्कुलाव बा फरायसालियाव फरायनायजों लोगोसे बाहेरायावबो सोलोंनो गोनां दङ, मानोना मोनफ्रोमबो गियानखौ, गासैबो गियानखौ जोङो बबेबा मोनसे फसंथानावल' मोननो हाया, फरायसालियावल' मोननो हाया। बेफोर गासै गियानखौ जोङो गुबुन गुबुन आयदानिफ्राय जों सोलोंनानै लानो नांगौ। दा बेखायनो आं खावलायगोन फरायसा आरो लोगोसे गार्जेन बिथांमोनखौबो आं खावलायनो सानो, जिहेथु माखासे फरायसाफोरा हस्टेलाव थायो, माखासे फरायसाफोरा डे स्कलार, न'निफ्राय फैयो। दा न'निफ्राय जायफोर फरायसाफ्रा फैयो, बेखौ बिमा बिफानि आखायाव बा गार्जेननि आखायाव थायो। जिखिनि जों फरायसालियाव फोरोंगिरिफ्रा होयो, बेखौ जोंनि फोरोंगिरिफोरखौ जोङो मोजाङैनो आयदाफोरखौ मोजाङै फोरोंनांगौ होननानै जोङो फोरोंगिरिखौ आङो गोरायुं हिसाबै आं खावलायो। आरो बिथांमोनहाबो जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों गावनि फिसा बायदि साननानै बिथांमोनहा फोरोङो। बेखायनो आं खावलायो पेरेन्टस बा बिमा बिफा बिथांमोनखौ, जाहाथे बिथांमोनहा जायफ्रा न'आव थायो बेखौ जाहाथे मोजाङै जोथोन लायो, माबाफोर सुबिदा उसुबिदा दङब्ला जाहाथे फोरोंगिरिफोरजों बा गोरायुंजों खबर होनानै गावनि फिसानि, गावनि गथ'नि मोजां गाज्रिखौ जाहाथे खिन्थायो, फरायनाय जिखुनु बिथिङावनो जाया मानो। आं बेखौ आङो गार्जेन बिथांमोनखौ खावलायो। लोगोसे माखासे गोबां जोंनि फरायसाफ्रा फ्राय हस्टेलावनो थायो। आंबो जुदि हस्टेलावनो दंफायो हिसाबै, जिथु फरायनायनि टाइम टेबोलफ्रा जोंना हस्टेल हिसाबैथ' मोनथाम थायो, फुंनि morning study, evening and night study. जोङो सानसेयाव जों मोनथाम बेबायदि टाइमिं जों खालामनानै होनाय जायो। दा बे हिसाबै जेखिनि गथ'फ्रा दा हस्टेलाव दङ, मोजाङैनो फरायगासिनो दङ। जायफ्रा बाहेरानिफ्राय फैदों, साब्रैसोल'सो दंसै। गासै फैगौ 2026 मायथाइयाव जोंनि फरायसालिनिफ्राय 37सा फरायसाफ्रा मेट्रिक लिरगोन। आं आसा खालामदों 100% जों मोननो हागोन। बेसेबां डिभिजनाव फैनो हायो, बेखौ जों बुंनो हाथ'वा। नाथायबा आंनि मिथिनायाव 100% पास जागोन, डिस्टिंसनबो लानो हागोन, स्टाराथ' थाखागोनानो। दा बे आरोखि। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबास कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर, जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा हुनि जेंना, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि थाबिज एबा राजमुहिनि थाबिजखौ मुंदांखा आरबास कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 790888 87945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबास कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।